12 तारिख जुलाई 2024 सालमारि सालो टियाचार खलायनाय ताखुक तरि देबरमा ससियेल मीडिया ओ भाइराल खलायमानि ओ खामिया सिलचामानि महदेत महागुरुबाय बिनि बिहिक सुनम देबरमा कायजा गहिनै आश्रमाव थांगै पुजारी बायनो महदेत बायनो कायजा गै दंगैख्या हिनि कक सिलचा जाकमानि ताबुक सुंमुं कतर आसाय जाक आबाहानो दिनि 17 तारिख 2024 सालमारि साल जुलाइनि सालो अबाखिना ताकरजला पिएसो दिनि आजुगलायनानि नांखा महागुरु तरित खलायै दै जत लुकुरकनो आबाहानि बिसिङनो बुकुक सुनम देबरमा ओ बिसारो सकबाया बमहाकी बिसार खलायख्या बुकुक सुनम गरैनि बागै बमहायेंखा ताबुक लुकुरकनि सुंमुं आसाय जाक बुकुक सुनम गरैबाय बमहाकी बिसार राइट इंलायख्या आबो लुकुरक खरां तिसावै दंखा ताम ककसाका खोनायनायदि डिडि रिपोर्ट नगबार निउज कारण तांगाय इसोर स्कुल दङ आबो समजा हाबसे जाबाय न फायदा फायदा गाहाम गोरों जों जतन काम आनो बे आं खामानि आंबो थांनो बे सालसा फायदा दांसा रामसा केराम आ जराकिनि सय सयदा आश्रमाव फायदा बा आंबो साइमानो दारा कम कक्का नुवायजे अलरेडी से आश्रम में अलरेडी से आनि कक नागार माने मेरे कक से खानाkan mentak आनि कक नाना बकिजा प्लीज नों याग जो लायो ताबो नेने न फायं था आं आग्रे क्लै कन कक एगे क्वाटान दं हेबा आनि सान चावा हामया कनि कक्ता enggak आ जागावो नों नग थांखाता नुवायजों नन सिमचका दा न फायं बर थां हेबा नुवायजों आनो अलरेडी कक साइबायजा नोंबो जागा फुनान बुखा enggak आं जरा साका आमा दारा बायसि बिले तिनि बा कुनो एकटा जागा अनुष्ठान बेराय दङ हेबा नों आ जागा थां सयगा नग नुवायजों नन सिमचका आं आ जागा बुखा बासदानखा हेबा नुवायजो आंखो नोंखाय आनो साइमानखा आं ब जागा दं आं बुफायं ब जागा दं किन्तु नुवायजो किन्तु साइमिया नों आबनो फबजागा फबजानाय फबजागा फबजाया हेबा आ जराव मताइस्लां मान दिनो दारा आ दिनो कि ताबुं नंनि बासै बुता बुहिं जिंगा बासिं ने ब्ले दिमा नंनि बासै आश्रम दा मताइना फायगा आबो कुनु सिकट दं आं ताबो मामा नों बर ए बाहि मामा नों बर दारा आकु आश्रम ताबो मताइस्लां आश्रम या तार माने बरतलांनो ने गाबति दा ओपर माने आश्रम या ननो मिनि फेमिली वो बा जिन नों बाय पर्सनल मेटा के बिग बसनो बाहाके कथारि दा मानो हनै आ कंनो साया करे खालि जन से तोरि देबरमा मताइनो लाथिरनाय आं मताइनो लाथिरनाय सेको बाबाजिनि चरण फायो मा खुलुमने आं तो अकर हिसाबै ना खुलुमो फेरे सर अकर हिसाबै आं जगन खुलुमो आं अकर खुलुमो बाइखौ खुलुमो तेदिबा गजो ख्रिस्टानखौ सोंसै जों करनके गुड मर्निं सर फुङाव गुड मर्निं सर आबो যেমন পুলিশ চিন ডিসিপ্লিন আবো মুসলমান সাবো সালাম আলাইকুম সালাম আলাইকুম ওয়ালাইকুম সালাম জয় গুরু কে जों জয় গুরু সমাজ অনুসারে जों खेतामो जों ताबो ए देश रक्षा खायनाय देश रक्षा खायनाय বলতে और जाति धर्म बेद एबा बेद कोनो कुरै जों जत बाय दङ तामो ख्रिस्टान बुद्धि सिख हिन्दू तब जत धर्मनि दङ